खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिजनी उलुबारियाव MRMA 2.0 नि सांग्रांथियारि हाबाफारि खुंदों। जोबोर गरमनि थाखाय तिनसुकिया जिल्लायाव फरायसालिनि समखौ सोलायदों। मानकासाराव मा 30 मोसौ जब्द खालामदों। नोगोद 1.5 लाख नकल रां आरो सासे सुबुंखौ खादों पुलिसआ। भाजपेयी भवननि साखाथियाव गंसे टेंकारा कारजों सौग्रावदों। फाथासिल आम्बारियाव सासे लाइमोननि गोथै सह मोनदों। सा 72 इउटुबारनि सायाव सोरखारनि गोख्रों नोजोर। दानिया फैदो आबुं रादाबाव। जिनै जुन बुधबार दिनै चिरां जिल्ला बिजनी महकुमा बेन्दोंनि उलुबारियाव मेरा रेशम मेरा अभियान सुंदयै MRMA 2.0 नि सिङाव मोनसे फिल्ड डे एबा सांग्रांथियारि हाबाफारि खुंनाय जायो। सेन्ट्रेल सिल्क बर्डआ BTCनि सेरिकालचार बिफाननि मदद होनायाव खुंफुंनाय बे सांग्रांथियारि हाबाफारियाव एम्फौ फिसिनानै गसंथानाय आरो गोनोखोआरि आदबजों दंफां गायनायनि सायाव सांग्रांथि आरो बेसेन गोसा सुबुरुन होनाय जायो। बे हाबाफारियाव जाफुंसार आबादारि आसाम गौरब पद्मश्री बान्था मोनगिरि सर्बेश्वर बसुमतारी, बिजित नारायण फार्मर प्रडिउसार कम्पानि लिमिटेड, बिजनीनि मासिगिरि सर्बदेव बर्मन, MRMA नि स्टेट नडेल अफिसार सुनील देउरी, सेन्ट्रेल सिल्क बर्डनि बिगियानगिरि बिधुत नाथ चौधुरीजों लोगोसे सेरिकालचार बिफाननि बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि माखासे आबादारिफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि हाबाफारियाव बाहागो लानाय आबादारिफोरनो एम्फौ फिसिग्रा लाइफांफोरखौ बिगियानारि आदबजों गायनाय, मुगानि एम्फौखौ फिसिनायनि आदब आरो राहाफोरखौ दिन्थिनानै बोसोन आरो थुलुंगा होदोंमोन। बे हाबाफारियाव माबोरै नार्सारि बानायनो, दंफां गायनो, हासार होनो, मुवाफोरखौ साफा लाखिनो, एम्फौफोरनो आदार होनो, माबोरै सामलायनो हायो आरो बेरामफोरखौ होबथानायनि सायावबो दिन्थिफुंनाय जायो। बबेखानि एम्फौ फिथोबनि दिहुनथाय आरो गुनखौ बांहोनो थाखाय साबसिन बिरोंदामिन आरो बिगियानारि आदबफोरखौ बाहायनाया मानो गोनां बेफोरनि सायावबो बाहागो लागिरिफोरनो गेबेङै फोरमायथिनाय जादोंमोन। उलुबारियाव खुंनाय बे हाबाफारिया बाहागो लाग्रा आबादारिफोरनि मोजां अनसायनाय मोननो हादों। रायजोआव दुंखावनाय बोथोर, जोबोर गरम बोथोरनि थाखाय फरायसालिनि थाखो खथा सिङाव फरायसाफोरनि फराफारि खालामनायाव जेंना नुजादों। बेखौ नोजोर होनानै फरायसालिनि समखौ सोलायनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला तिनसुकिया जिल्ला खुंथाया जोबोर गरम बोथोरखौ नोजोर होनानै फरायसालिनि समखौ सोलायना होदों। तिनसुकिया जिल्ला गुदि सोलोंथाइ मावख'गिरिनि मावख'निफ्राय बिथोन होनायनि उनाव बे खौरांखौ फोसावदों। मख'नो गोनांदि जोबोर गरम बोथोरनिफ्राय फरायसाफोरखौ रैखाथि होनो थाखाय तिनसुकिया जिल्लानि बेन्दोङाव थानाय गासैबो गुदि आरो गोजौ फरायसालिफोरखौ समखौ आवगायना होनाय जादों आरो बे बिथोना दिनैनिफ्राय गोहोम गोग्लैबाय। बिथोन बायदियै तिनसुकिया जिल्लायाव गुदि फरायसालिया दिनैनिफ्राय फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायना सानजौफु 12:30 रिंगायाव जोबगोन। बेबायदिनो गोजौ फरायसालिया फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायना सानजौफु 1:30 रिंगासिम सोलिगोन। आयेन बेरेखायै मोसौ स्मागलिं खालामनायनि हेंथायै आसाम पुलिस आरो BSFनि जुथाइ हान्जाया मानकासाराव जाफुंसार अपारेसन खालामदों। बे जाफुंसार अपारेसनाव रैखाथि हान्जाया मा 30 मोसौफोरखौ जब्द खालामदों। रिपर्ट बायदिब्ला साउथ सालमारा आरो मानकासार जिल्लानि भारत-बांलादेश सिमा हाटसिङिमारिनि बुरलुंबुथुर दैमायाव आसाम पुलिस आरो BSFनि जुथाइ हान्जाया अपारेसन खालामनानै गंसे मटरजों सालायग्रा नावनिफ्राय जब्द खालामदों मा 30 मोसौफोरखौ। खारुवाबान्था पुलिस थानानि OC नि दैदेननायाव बे अपारेसनखौ खालामनाय जादोंमोन। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला जब्द खालामनो हानाय मोसौफोरखौ दुथां मोसौ स्मागलारफोरनि हान्जाया नावआव दैखांनानै बुरलुंबुथुर दैमानि गेजेरजों बांलादेशआव दैथायहरनो एबा स्मागलिं खालामनो नाजादोंमोन। नाथाय पुलिस आरो BSFनि जवानफोरनि थाखाय फेलें जायो। गुबुन फारसे बे मोसौ स्मागलिंआव लोब्बा थानाय सुरां फालांगिरिफोराबो पुलिस अपारेसननि बागै खौरां मोननाय लोगो लोगो बै थावनिनिफ्राय जायखारलाङो होन्नानैबो सुलुङाव मिथिहोदों। उननि समाव रैखाथि हान्जाया जब्द खालामनो हानाय मोसौफोर आरो नावखौ गावनि जिम्मायाव लायो। बे आयेन बेरेखा मोसौ फालांगिजों लोब्बा थानाय सुरां फालांगिरिफोरखौ सिनायथिनो आरो हमनो थाखायबो पुलिसआ नाजागासिनो, लोगोसे बे आयेन बेरेखा मोसौ फालांगिनि सायाव नायबिजिरनो जागायदों। गुवाहाटीनि फाथासिल आम्बारि पुलिसआ मंगलबारखालि नकल रां फोसावनायाव लोब्बा थानाय सासे सुबुंखौ खायो आरो बिनिफ्राय 1.5 लाख नकल भारतारि नट जब्द खालामो। हमजानाय दायनिगिरिखौ भरालुमुखनि थागिरि हर्ष अग्रवाल होननानै सिनायथिदों। खौरां मोननाय बायदिब्ला पुलिसआ सिग्रोमनाय समाव मोननाय गोबां बिबांनि नकल रांखौ दायनिगिरिया गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगायाव दैथायहरनो नाजादोंमोन। नागिरनाय पुलिसआ गासै 500 रांनि 210 नटफोर गासै नकल 1,05,000 रां बोखांनो हायो। पुलिसआ माखासे सन्देह गोनां नकल भारतारि कारेन्सि नटखौ थि नेमखान्थि फालिनानै जब्द खालामदों।
बबेखानि गुवाहाटीआव नकल रांनि सायाव पुलिसआ गोख्रों राहा लानाय समावनो बे जाथाया जादों। नकल नटफोरा बबेनिफ्राय फैखो आरो हमजानाय सुबुङा नकल रां बाहायग्राफोरनि मोनसे गिदिर नेटवर्कजों सोमोन्दो दं ना गैया बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। गुवाहाटी बशिष्ठ ओनसोलाव थानाय भाजपि भवननि सिङाव थानाय माहारियारि राजा लामायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया सोराङाव फैदों। खौरां मोन्नाय बायदिब्ला NL01AH3163 नम्बरनि गंसे टेंकार गारिया हरखाबै सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव AS01EP7924 रेजिस्ट्रेशन नम्बर थानाय गंसे कारजों सौग्रावहैदों। जाब्रबथायनि समाव गंनैबो गारिया खानापारानिफ्राय जालुकबारि फारसे दावबायगासिनो दंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। खाफाल मोजांदि बे जाब्रबथायाव सासेबो सुबुङा जोखोम जास्लाबाखै। फारसेथिं मा जाहोननि थाखाय जाब्रबथाया जादों बेनि बागै दासिमबो गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। गुवाहाटीनि फाथासिल आम्बारियाव बुधबारखालि सोमोनांथावै सासे लाइमोननि गोथै सह मोननायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदों। जिउ गोमानाय सुबुंखौ नितुल डेका होननानै सिनायथिदों। खौरां मोन्नाय बायदिब्ला लाइमोना सिगांनो गोबां जोखोम जानायमोन, जायनि थाखाय जायगानि सुबुंफ्रा बिखौ देहायारि गाग्लोबना बुथारनायनि सन्देह खालामदों। नाथाय दासिमबो लाइमोननि थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोनाखै। जाथायनि खौरां मोन्नाय उनाव फाथासिल आम्बारि पुलिसआ थावनियाव सौहैना थासारिखौ नायबिजिरहैयो आरो पस्टमर्टेमनि थाखाय डेकानि सह'खौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनायनि राहा लायो। बिबानगिरिफोरा नायबिजिरनायजों लोगोसे पस्टमर्टेम रिपर्ट फैनायनि उनाव थैनायनि गुबै जाहोनखौ मोजाङै मिथिगोन होननानै बुंदों। आसामाव दैबाना अनसुंथाइनि मुङाव रायजो राजानिफ्राय रां खांनानै दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होनाय इउटुबारफोरनि सायाव सोरखारनि गोख्रों नोजोर। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लक सेवा भवनाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ रोखा रावै फोसावदों। गिबि मन्थ्रिया बुङो दि दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनायनि मुङाव रां खांनाय आरो अनसुंथाइ बुथुमग्रा सा 72 इउटुबारफोरनि खामानिफोरनि सायाव सोरखारा गोख्रों नोजोर लाखिगासिनो दं। बिबानगिरिफोरा मोजाङै नोजोर होगोन दि बै इउटुबारफोरा अनलाइन आरो रायजोआरि महरै बुथुमनाय रांफोरा थारैनो दैबानाजों सैनांनाय सुबुंफोरनिसिम सहैदोंना सहैयाखै आरो थि रोखोमै बाहायजादोंना बाहायजायाखै। बेनि सायाव सोरखारा गोख्रोङै नोजोर होगोन, जाहाथे दैबाना अनसुंथाइनि मुङाव बोखांनाय रांफोरा गोरोन्थियै बाहायजाया आरो बेले-बेजे जाया। बबेखानि सोरखारनि थांखिया रावखौबो नाख्रेबनाय नङा। जाय इउटुबारफोरा थारैनो गोसो गोथारै खामानि मावगासिनो दं आरो बुथुमनाय रांखौ गुबै निखावरिफोरनो हरगासिनो दं, बिसोरखौ सोरखारा मावख'आरि महरै मान होगोन। रायजो सोरखारा दैबानानि अनसुंथाइ आरो खहा सुफुंनायनि मुङाव बेले-बेजे गैयै गोग्गो आरो एकाउन्टेबिलिटिखौ लाखिनो थाखाय बे जर'खा नोजोर होनायनि हाबाफारिखौ लादों होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।